Thank you. Akan kau berapa bitamana cakap? Mana nak bitamana dasar first test musajendah. Jangan apa bitamana lasi pick up jalankan. Ini kan go pada konsep yang kumna nih. Hampian itu ya mungkin. दा बिथांमोननि मोजां मोसानायखौ मोजां मोननानै मानगोनां एभेन्जेलिस्ट बिथांमोना 100 थाखा बान्था होबाय बे बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों बिथांमोना बान्था होदों बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायबाय बयबो लाजिना खालामजोबबाय अननानै खावलायदों बिथांमोननि ग्रुप लिडार बिनिसा नार्जारिखौ बे बान्थाखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय फैना लांफैनो थाखाय खावलायबाय दायो जोङो ग्रुप डान्सखौ होनाय जासिगोन ग्रुप डान्सआवनो दङ जाहैबाय फर्स्टआवनो दङ I खौनो खनसे आरोबाव गान नाजावनायनि थाखाय ग्रुप डान्सआवनो दङ जाहैबाय लांबाय नोंसिनि आब'मोनादो लिडारा नोंसोर खिबुखौ दानागासो नङाब्ला हासिं जाजोबगोन बियो मनालिसा नि ग्रुप डान्स फर्स्टआवनो नाम दङ सानडेनि ग्रुप डान्स मैखोम ग्रुप डान्स बिथांमोना मोसागोन फर्स्ट सेकेन्ड थार्ड मोनथामल' दंखायो मोसानाया बेनिफ्रायनो जोङो फर्स्ट सेकेन्ड थार्डखौ लानाय जागोन जोङो दा लास्टआवहाय प्राइजखौ हरनाय जागोन बेनिखायनो बे मोसानायावहाय माबायदि डिसिप्लिन फैनांगौ आरो माबायदि मोसागोन मोसानायखौ जाजफोरा नायगोन बेखौहाय गुसुङै रुल्सफोरखौ फोरमायफैनो थाखाय आङो जाजफोरनिफ्रायनो सासे खावलायहरनाय जाबाय आदा बेनेडिक्टखौहाय फैनानै बे रुल्सखौहाय फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय आरो जायफोरा मोसागोन नोंथांमोना खोनासंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय बे समाव स्टेजआव फैनानै आं खनसेनो खोन्थाहरनोसै मानि सायावहाय जोङो नायनानै दिनैनि मोसानायखौहाय जोङो मार्क्सखौ होनाय जागोन से नाम्बारावनो दङ जोंहा कस्टिउम माने गाननाय जोमनायनि सायावहाय जोङो नायबिजिरगोन नैथियाव दङ जाबाय जोंहा टाइमिं ना मिउजिकजों लोगोसे जोङो माबोरैहाय ना टाइमिंखौ दोनगोन बे मोनसे क्रिएटिभिटि माने जोङो जोंनि फाव फेसनफ्रा जोङो माबायदि ना बेनि सोमोन्दैहाय खायसे मेथाइयावहाय मोनसे फावखौल' जों खालामबाय थायो नंगौना नङा बे मोनदोंसे मेथाइयाव मोसानायावहाय मा जोङो फाव खालामगोन बेनि सायावबो जोङो बेस खालामनानैहाय मार्कखौ होनाय जागोन आरो 4 नाम्बाराव दङ जाबाय मिउजिकेलिटि माने जोङो जोंनि बे मोसानायफ्रा मिउजिक दामनायजों गोरोबोना गोरोबा बिनि सायावहाय नायनानै जोङो मार्क्सखौ होनाय जागोन खोनादोंना खोनायाखै खोनाबाय जानांगौ गिबियाव दङ जोंहा गाननाय जोमनायनि सायावहाय माबोरै देलायदों माबोरै देलायाखै मा गाबनि गाननानै फैदों बिनि सायावहाय जों नायनाय जागोन 2 नाम्बाराव दङ जोंहा टाइमिं मिउजिकजों गोरोबहोनाय थामथियाव दङ जोंहा क्रिएटिभिटि दहाय बुंबाय आङो जे दोंसे मेथाइयावहाय जोङो मा जोङो एक्सन खालामगोन मा फाव खालामगोन बिनि सायावहाय आरो 4 नाम्बाराव दङ जोंहा मिउजिकेलिटि जे मिउजिक दामनायजोंनो जों बेसेबां जोंनि एक्सनफोरखौ जोंनि फावफोरखौहाय जों गोरोबहोनो हायो बिनि सायावहाय जोङो नायनानै मार्क्सखौ होनाय जागोन गासैजों जोंहा दङ 40 नाम्बार दङ मोनसेयाव 10 होगोन जोङो मोनसेयाव 10 ब्ला गासैजोंहाय 40 नाम्बार जागोन बे 40 नाम्बारनि सायावनो बेस खालामनानैहाय दिनैनि जानाखि मोसानाय हाबाफारि दङ बेखौहाय जोङो खालामनाय जागोन एबा बिजिरनाय जागोन जोंनि मानगोनां जास्ट बिथाङा जोंनि रुल्सफोरखौ फोरमायबाय बेनिखायनो जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ रेडि जानानै फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय नोंथांमोननि मेथाइखौबो गोख्रैनो रेडि खालामना लाबोखा जोङो प्रग्रामखौ थाबनो जोङो फोजोबगोन मानोना गोरलैफ्रा उन्दुगोन गथ'फ्रा उन्दुगोन मोसानो जायफ्रा नाम होदों मोसानो मोननाय नङा फार्स्टआवनो दङ मनालिसा बेनि लोगोफोर ग्रुप डान्स नोंथांमोनखौ फैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय ग्रुप डान्स फैबाय मालाय नै सिख्लाफ्रा गामिनि गथ'फोर नै गोमो फुल ड्रेस मालाय कालारफुल मोजांथार मबाइला लाबोनानै होफैदो नायदो बिराद मोजां मोसागोन बिसोरो नै सिख्लाफ्रा
मोसानो रेडि जाबाय Ready? जिगजाग होनाया एसे मोफ्ला मोफ्लि नुदों 1, 2, 3.